45 नं भेरगाव बियाबाव बिपिएफनि बिजाथि महेश्वर बर'खौ मदद होनो रोजा रोजा सुबुंफोरनि बाना। दिनै बिजाथि लाइखौ गथायबाय महेश्वर बर'आ। उदालगुरि जिल्लानि सिङाव गोग्लैनाय 45 नं भेरगाव बिधानसभा बियाबनिफ्राय बिपिएफनि बिजाथि एबा एनडिए दोलोजों मदद होजानाय महेश्वर बर'आ दिनै गावनि बिजाथि लाइखौ गथायबाय। बिजाथि लाइ गथायनाय बे हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोरा मदद होनो सिगांबोनायखौ नुनो मोनो। दिनै बिजाथि लाइ गथायनायनि जोबथा सान। बे सानाव महेश्वर बर'खौ गोख्रों मदद होनायजों टिसिएलसिसिनि मासिगिरि बिक्रम दैमारी, लाइमोन बिपिएफ दोलोनि लोगो आफादगिरि कास्तम बसुमतारी, बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा रायजोफोर आरो गोबां गोजौ थाखोनि ओनसोलनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। बिजाथि लाइ होनायनि उनाव बिजाथि महेश्वर बर'आ खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। बिपिएफ दोलोनि सासे बिजाथि महरै 45 नं भेरगाव बिधानसभा समस्तियाव आङो आर'जलाइ गथायबाय केन्डिडेट नागिरनानै सरकारि भाबे जाहाथे स्वीकृति मोननो हायो। दा मोजां नांदों आरो जथेस्थ' मानसिफोर आंजों फैफानानै आंखौ क'अपारेसन खालामदों। जोंनि पार्टिनि गोबां दैदेनगिरि आरो जोङो ओरैनो एनडिए हिसाबै जिहेतु इलेक्सनखौ गेलेगोन बे हिसाबै गोबां भारतीय जनता पार्टिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंखौ क'अपारेसन होदों। ज'है जोङो टंला बिधानसभा समस्ति आरो भेरगाव बिधानसभा समस्ति दिनै ज'हैनो जोङो बिपिएफ बिजेपिनि गासै मावथिफोरजों लाफानानै जोङो आर'जलाइखौ गथायबाय। निस्सय मिजिं खालामो रायजो राजाफ्रा एबार जथेस्थ' मोनसे रंजानाय नुनो मोनदों। बे बेलायाव जोङो देरहागोना फ्राय रोखा बेखौ जोङो मोनथिदों दानि परिबेकखौ नायनानै। गतिके निस्सय जोङो देरहायोबा जोङो बे जिहेतु उदालगुरि जिल्लायाव जोङो 4 एनडिए बर्तमान एनडिएनि प्रार्थी हिसाबै केन्डिडेट हिसाबै जोङो माजबाराव चरन बर' थाबाय, उदालगुरियाव रिहन दैमारी, बिथिं बितुकेन चन्द्र डेका टंलायाव थाबाय, आं भेरगाव। गतिके जों 4बो मोनसे टीम जानानै जोङो जोंनि जिल्लानि गोबां मावनो गोनां दं, अनुस्थान प्रसेसान बसायनायनि बाथ्रा दं। बेफोरखौ जोङो उननि बोथोरफोराव देरहानायनि उनाव जोङो मावफुंनायनि परिकल्पना खालामनानै दोनदों आरो बे हिसाबै जोङो निस्सय उननि बोथोरफोराव गोबां बे जिल्लाखौ जौगाहोनाय बेलायाव जोङो मैखोम बाहागो लानानै जोङो जाहाथे जोङो जौगाखांहोनो हायो बेनि सायाव जोङो नाजालांबाय थागोन। दिनैनि थारिखआवथ' गोबां रायजो राजानि जि मोनसे हहारि बेखौ नायनानै जोङो फ्राय 70-80 जोङो मोनगोन आरो बे हिसाबै गोबां बेब'धानाव जोङो देरहागोन। दिनैनि थारिखआव जि नुदों जोङो नेरसोन बर'खौ बिदि गोबां फेक्टर जागोन होननानै जों सानाखै। जायखिजाया मोनसे समाव जोंनिमोन बिथाङाबो गेलेदों, बिथांखौ जोङो शुभेच्छा हरदों। निस्सय जोङो मिजिं खालामो जोङो गोबां भटनि बेब'धानाव जोङो देरहाखागोन। बिदि थासारिथ' जोंनि गेजेराव जाहोनाय नङा जोंनिफ्राय बिपिएफ दोलोनिफ्राय बा भारतीय जनता पार्टिनिफ्रायबो बिदि थासारिखौ जोङो जाहोनाय नङा। गोजोन थासारिनि गेजेरावनो एबारनि इलेक्सना जे जागोन बेखौबो जोङो नुहुरगासिनो दङ। गोबां परिबेक परिस्थितिया बेखौ खालामनो थिनाखै आरो बेखायनो खोब गोजोन आब्रुथिनि गेजेरजों बे बिसायख'थिखौ जाहोलांनायखौ जोङो आप्रान नाजागोन।